जाखांफैयो गोसोआ मिजिं दंमोन आंहा नोंखौनो लानानै मिजिं दंमोन आंहा नोंखौनो लानानै हाईस्कुल लेभेलावहाय ज' थाबाय नाथाय मेट्रिक पास जानाय लोगो लोगोनो दिनैनिफ्राय नोंसिनि लोगोआ गावस्रालांबाय सोरबा फरायगोन बिजनियाव सोरबा फरायगोन खाथियावहाय सोरबा बेंटल सोरबा क'क्राझार जेखि गोजानाव फरायहैया मानो नोंसोरो दिनैनिफ्राय गुबुन जायगायाव गोदान लोगो मोनहैसिगोन लोगोसेनो जेरै जों सिगांनिफ्राय बुंबोगासिनो दं दिनैबो आं बेखौ बुंहरगोन जेखि जायगायाव थाहैनानै फराया मानो जाय हस्टेलाव थागोन हस्टेलनि रुल्स एन्ड रेगुलेशनजों नोंसोर सोलिलांनांगोन आरो जाय लजिंआव थागोन लजिंआव थाग्रायाहाय अनेक रोखोमनि फरायसा कलेज लेभेलावहाय लोगो मोनहैगोन नों मोजां जागोन नोंनि लोगोआ निसा बेसाद बाहायग्रा जुदि नोङो बेफोरबायदि लोगो मोनोब्ला नोङो नोंनि लजिंआवहाय जुदि जायगा होदावबायब्ला अब्ला बे नोंखौबो फरायनायाव हाखराव नारसोमलांगोन दिनै नोंसोरो कलेज मोनहैबाय हाई स्कुल लेभेलसिमावहाय बिमा रावजों फरायनायनि गेजेरजों नोंसोर बारलांबाय नाथाय एबारनिफ्राय नोंसोरो इंराजि रावजों फरायहैनांसिगोन फोरोंगिरिनिफ्राय मोजाङै सोंनानै लानाय बे नोंसोरनियावहाय थानांगोन जेखियानो जाया मिजिंथिदों इसोरनि अननायावहाय जे जायगायावहाय थानानै नोंसोर फरायहैया मानो जेन साफ्रोमबो फरायसाफ्राहाय जेबो खैदान खैफोद गैयाजासे जेखि गोजानाव फरायहैया नोंसोरो मोजाङैनो मोजां फरायहैनांगोन जे नोंसोरखौ हाई स्कुलसिम समसिमावहाय बिमा बिफाया नोंसोरखौ नोजोर होबाय फरायनाय समावहाय फरायनो नोंसोरखौ थोनबोबाय नाथाय नोंसोर दिनैनिफ्राय बिमा बिफानिफ्राय गोजान जालांसिगोन बिमा बिफाया दिनैनिफ्राय नोंसोरखौ नोजोर होबाय थानो हाला जास्ट फननि गेजेरजों जगाजग लाबाय समाव थांबाय नाथाय आं बे बाथ्राखौ सिगांनिफ्राय बुंबोगासिनो दं जाय लजिंआव थागोन बिसोर एसेब्लाबो बिन्दास जाहैगोन जाय हस्टेलाव थागोन बेवहाय एसेब्लाबो दद्रनाया थायो दा जेखियानो जाया जेरावखि थाहैया मानो जेन बिमा बिफाखौ सोगाबा बिमा बिफानि गोसोआवहाय आघात होआ बेखौ नोंसोर साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसोआव लानांगोन मानो दिनैनिफ्राय जे कलेजाव फरायहैगोन नोंसोरखौ बिमा बिफाया दिथा होबाय थानो हानाय नंला दिनै नोंसोर एसे साननो हनो हानाय बुजिनो हानाय नोंसिनि साफ्रोमबोनियावबो दंसै मोजांखौ नोंसोर सायख'नांगोन मोजां मानसिजों नोंसोर लोगो जानांगोन ओंखायनो आं खावलायदों जेखि स्ट्रिमाव लाहैया मानो आमटेका बे फरायसालियाव 2022 मायथाइनि HSLC आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय थर्ड डिविजनाव 234 थामहिनबा
फार्स्ट डिवीजन मा होनो थार्ड डिवीजन जेसेबां पास जादों बेनिफ्राय बांसिन फार्स्ट डिवीजन पास जादों। जों गुन गोनां सोलोंथाइनि खामानि मावबाय थादों, नाजाबाय थादों। दा बेनि रिजाल्टखौ नायोबा चिरां जिल्लायाव क्वालिटिया एसे फैदों, क्वालिटिया एसे फैदों। नाथाय जे दिनखालि जोङो मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होदों, फोसावनायनि सिगां खौरां जों मोनबाय, रिजाल्टखौ जों मोनबाय मबाइलाव, पार्सेन्टखौ रुजुबा नायबाय जोंनि चिरां जिल्लाया एखेबारे लास्टआवसो दंहैयो। लास्टआव डिसेम्बर जानुवारि दानाव जे जों फरायसालि गिदिंदों, जों बेयावनो मोनदांखादों इउएन एकाडेमिनि रिजाल्टआ माबादि जागोन। आमटेकानिया जोंना जिकेबिनिया मा होनो आमटेकानिया माबादि जागोन। फ्राय फरायसालियाव चिरां जिल्लानि 80% फरायसालियाव आं थांनो खाबु मोनदों। आं आन्दाज मोनखादों जोंनि रिजाल्टआ मोजां जानाय नङा। दा बे फैयै फैयै बेनो। दा आं बै समाव बुंदों जोंनि फरायसा लोगोफोरखौ, जोंनि रायजो राजाफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ, जोंनि जिल्लानि नामखौ जुदि जों मायाव मोनो आरो मायाव मोना, जाय आनजादफोर, जाय खामानिफोर जेराव मोजां जुजिलायनाय, मोजांसिनासो जाफुंसारनाय, मोजां बिथिङाव जोंनि चिरां जिल्लानि नामखौ नों नागिरबा मोननाय नङा। थांनाय बोसोराव डक्टर जानो हानाय, डक्टर फरायनोबा नोङो 11-12 फरायखांनाय लोगो NEET नीट परीक्षा होनांगौ। जोंनि चिरां जिल्लायाव साबेसे पास जाखो बेखौ जों बुथुमबाय, मिरुआव हरबाय, मिरुआ नायबाय, मालाय बाक्साना, उदालगुरिना बिराद बुरजा पास जादों, क'क्राझारनाबो बिराद बुरजा पास जादों। जोंनि बिटिआरनि सिंनिखौथ' बाद होबावदो, मालाय लखिमपुरना बिराद बुरजा पास जादों। जोंना चिराङा लखिमपुर बादिजों जुजिनो हाया। इन्जिनियार फरायनायनि सिगां JEE आनजाद होनांगौ, बेनि रिजाल्टखौ जों नायबाय, बेयावबो जोंना उनाव मेट्रिकनि रिजाल्टखौथ' आं दहाय बुंखाबाय। इयुन फोलेरा बिदिनो फैबाय थागोन, जालाबाय थागोन, सोलायबाय थागोन, दावखोलांबाय थागोन, बे गारि साखा बायदि। दा बे बोसोनखौ जोङो लालांबाय थानो हानांगोन, बे बोसोनखौ जोङो खामानियाव बाहायदेनांगोन, अब्लाबोनो मोनसे साक्सेस जानायनि मोनसे लामा जागोन। दा बेखौ खावलायबाय, बेखौ साननाय, बेखौनो मोननो लुबैयो। दा बेफोरखौ जों नैबेखौ मावथावनांगौ, बेखौ मावथावनाङा, बेखौ जानांगौ, बेखौ जानाङा होननाय जे बोसोनफोर दङ, बेखौबो नोंसोरो बासिनानै सोलिलांनो हानाय जानांगोन। जानायनि बेलायावबो होन, माखासे गियान बोसोन आरजिनायावबो होन। बिमा बिफाफ्रा सोरखौबा आइसना आफासना हिसाबै फरायनांगौ, गिदिर गोलाव जाथारनांगौ, जाहोनांगौ होननानै बिमा बिफाफ्रा खस्थ' खालामनानै बिखानि थैखौ दै खालामनानै फोरोंहोबाय, साक्सेस जाबाय, देवना जोब्बाय, मेट्रिकआ देरसिन देवना थाबाय, जोबनो रोङा। 25 बोसोरसिम नोंसोरखौ नोंसिनि उनाव थाखा फैसा बाहायनांगोन। बे बिमा बिफानि थाखा खामायनाय जे फुंखा, बेखौ नाहरनांगोन गथ' गथायफ्रा। दहायनो बुंदों नङा होमबा, धन सम्पथिया बिबौनि आमोलाव थानो हागौ, बिफानि आमोलाव थानाय नङा। बिफानि आमोलाव गैया जानो हागौ, गावनि आमोलाव रोहो जानो हागौ। जोंनि आमटेकानि मानसिफ्रा जोंखौ खिन्थाबा जा मिनिगोन। दा सल'बाथा जों गोदोनि नालाय, आमटेका खुलिजेननायनि ओंखाम रसा नांग्रा मानसिमोन जों। मा होनना बुङो, बै समाव बिदि हान्था मेला लामा गैया, आसु ओंखाम जायो, आसु गेसाव होननानै बुङोमोन खोलानि मानसिया। जोङो मा जाबोदों मिथिगौना? फोथायनाय नङा नोंसोरो। ओंखामा बोथिसेयाव, सानसेयाव बोथिसे, मोनायाव मा खालामो, लाजिनो नाङा दै, ओरैबायदि समजों देरबोनाय, दासिम जुगजों सोलायनानै। जोगोनारखौ मिथियोना? खाख्लौ होनो बोरदोनफोरनि। गोदैलाय जोगोनारा। बे समाव देरनाय ना जों, नोंसोरबादि देरफुनाय। ओंखाम गैया, आसु ओंखाम जायो, फुङाव जाबाय खुनुरुखुम एसे, मोनायाव ओंखाम गैया। मा खालामो,
बिमा फिसाफ्रा जोगोनारखौ थख' हाख'नानै गथायनो संख्रि सोबाय रुबाय आरो मोजां रुबाय बिगुरैनो रुनानै बिसि बिसि हानानै बे मुदुमफुल फिथाइ गैया होमबा मुदुमफुल फिथाइ बायदि बेखौनो बिसि बिसि न'खराव जेसेबां मानसि दं थाइसेब्ला 7 जन मानसिब्ला 7 बिसि खालामबाय गिदिरबाथाय एसे गिदिर बिसि गोलैनोसै बिसिना मा होनना बुङो बेखौ सैफा बेखौनो जानानै थानांसै थोद जाबा जाबा बेखौ खिन्थायो नंगोन नोंसोरो बै समखौ नायदो दानि समखौ नायदो सोरबा सोरबा बोराइसानाव सों नोंसोरो दाबो बे बाथ्राखौ खिन्थागोन आमटेकानि मानसिफोरखौ दा कमप्लिट सोलायबाय नङा होमबा दा ओंखायनो समा जुगा सोलायबाय थायो दा नोंसिनि जुगा मा जाहैसै गोरोंनि जुग जाहैगोन बे गोरोंनि जुगखौ जुदि गोरोंनि जुगाव नोंसोरो जुदि गाबथाहैनांगौब्ला गोरों जाहैथारनांगोन दा गोरों जानांगौनिखायथ' नोंसोरखौ दिनैनि बे बिदाय फोरबोनि गेजेरजों रिसर्स पार्सन लेंहरलायनानै सुबुं फुंखा बुंहरलायनानै माखासे रिफारेन्स माखासे बिदिन्थि बेखौ खोनासंहोनानै नोंसोरनो बोसोन होदों बे बोसोनखौ नोंसोर अराय समाव मैखुनाव लानानै दावगालांनांगोन अब्लानो सासे साफा जाफुंसार सुबुं जाहैनो हागोन नैबे फसंथाननिफ्राय जायफोर देग्लाय जाफुंसार जानो हाबाय बिसोरनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर थाबाय सिमां जाफुंथों अराय मोजां हास्थायनाया सोलिथों जे बोसोन बेफोरखौ मोजां सोलिलांथों दहाय बुंदों एसे सिगाङाव खस्थ'नि फिथाइयालायनो गोदै फिथाइखौ माखौ जानो गोदैखौ ना गोखाखौ खस्थ'नि फिथाइयासोलायनो गोदै जाहाथे बोसोनखौ लानानै आवगायलांगोन साक्सेस जाथों बेखौ इसोरनि खाथियाव दिनैनि बे बरायनाय मेलनि गेजेरजों खावलायहरनानै आंबो ओनसोलनि जानानै बयनिसिमबो आंनि बोर आरो खुलुमनायखौ जासिहरनानै आंनो बुंनो होनाय जे आयदा बेखिनिखौनो बुंनानै आंबो फोजोबबाय गोजोन्थों